बिथांमोननि गोबां हयथ' साननो हागौ NDP-आथ' हाथियार लानो नांग्रा आफादसोमोन दिनैनि बे बिसायख'थि मेलावनो बाहागो लाफैखो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादाबो सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै खामानि मावग्रा आफादसो फरायसाफोरखौ जोथोन लानानै खामानि मावग्रा आफाद हयथ' बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोननि गोबाङानो साननो हागौ जे फरायसाफोरा बिसायख'थिनि बिथिङाव मा खामानि दं मानोफोर बाहागो लाफैदों बेबायदिनो जारिमिन कमिटिखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि बिबानगिरिफोरबो जोंनि बेयाव दं हयथ' नोंथांमोननि गोबाङाबो बेखौबो बुंनो हागौ जे बिथांमोनहा मा खामानि मावदों बे बिसायख'थिनि सावरायमेलावलाय नंगौ जों बे मोनथाम संगठना राजनितिक हान्जा नङा जों अराजनितिक हान्जा जाय हान्जाफ्रा बर' हारिनि थाखाय नांबोबाय थादों नाजाबोबाय थादों जों राजखान्थि गेलेग्रा राजखान्थि हान्जा नङाब्लाबो जिहेतु जों राजखान्थियारि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बर' हारिनि राजखान्थियारि मोन्थायखौ मोननो हास्थायनाय दाबिखौ लानानै खामानि मावनायखाय जों दिनै बे बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जादों बिसायख'थिया ओरैबायदि मोनसे हाबाफारि जाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसे देश मोनसे जाति आरो मोनसे ओनसोलनि थासारिया सोलाय सोल' जायो जुदि रायजोफ्रा सांग्राङै बेवहाय बाहागो लानो रोङो मानोना बिसायख'थिनि गेजेरजोंनो मोनसे सरकारखौ जोख्लायनानै गोदान सरकार दाहोनो हायो सासे गादियाव थानाय मानसिखौ पसन्द जायाब्ला जोख्लायनानै गोदान मानसिखौ फज'नो हायो आरो बेबायदिनो ओनसोलनि जातिनि आरो हादोरनि थासारिफोरखौ सोलाय सोल' खालामनो हायो आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे खाबुखौ लानांगौ जेरै गोबां बर' रायजो राजाफ्रा इलेक्सनाव भट हैनो थाङोबा सानजों थिखाथि थाङालै अखा सिनायाव सोरनि जाखादों भट हैनो होननानै न' सिङाव हाबसोना थायो बेयो गोरोन्थि जिहेतु भट होनाया जोंनि मोनसे बयनिफ्राय देरसिन बोलो जों साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे बोलो जाय बोलोजों जोंनि पसन्दै मानसि पावाराव फज'नो हायो गादियाव फज'नो हायो आरो जों गाज्रि मोननाय मानसिखौ गाज्रिनिफ्राय बोख्लायनो हायो आरो बेखायनो जों भट हैनांगौ आरो भट होनाया जोंनि दायित्व जोंनि रेसपन्सिबिलिटि भारतनि नागरिक हिसाबै जों बेखौ बाहायथारनांगोन आरो बिनि गेजेरजोंसो जों गोदान सरकार दानो हायोब्ला गोदान सरकारनिफ्राय जों सुबिदाफोरखौ आदाय खालामनो हागोन बेनिखायनो बे बिसायख'थियाव दिनै नोंथांमोना साफ्रोमबो जाहाथे भट होयो बेखौ खावलायदों जों बानो नाङा सान्दुं दुंबाबो हैनांगोन अखा हाबाबो हैनांगोन गुबुन जातिफ्रा खिन्थु भट होयो मात्र बर'फ्रा बारा होआ बर'नि भटिं पार्सेन्टेज मालाबा 60% मालाबा 55% गाहामल' जायो खिन्थु गुबुन हारिफोरनिया 90% गाहाम भट होयो आरो बेनिखायनो जोंनि भटनि रेटखौ बांहोनांगोन जों बर'फोर जाति हिसाबै थांना थानो हास्थायबोदों हास्थायगासिनो दं आरो हास्थायलांबाय थागोन जाति हिसाबै थांना थानोब्ला जों मा खालामनांगोन जोंनि राव हारिमुआ जौगानांगोन मोजांनिफ्राय मोजां जालांनांगोन जोंनि राव हारिमुखौ जों मोजांनिफ्राय मोजां खालामनो हायोबासो जों रोखा सिनायथिजों बर' होननानै सिनायजानानै थांना थानो हागोन आरो बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोंनो आलादा रायजो नांगोन दिनै आलादा रायजो नागिरनानै बर'फ्रा थांनाय 52 बोसोर आन्दलन खालामबोबाय बिथांमोना गासैबो जों जिहेतु सिनियर जायफोर जों बायदि एसे बैसो जाबाय बिथांमोना गासैबो अभिगता दं एक्सपिरियेन्स दं जे बर'फ्रा 52 बोसोर आन्दलन खालामगासिनो दं BTCनि नेतृत्वआव 1967 आव 1967
60 मायथाइनि आन्दलनखौ स्टार्ट खालामनो उदायस नांगौ होननानै उदायसखौ जों मोनाखिसै बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसाफोरनि नेतृत्व आरो बर'लेण्ड नांगौ होननानै 1987 निफ्राय आन्दलन स्टार्ट खालामबाय दासिमहालागै सोमावसारनाय सोलिगासिनो दं बर'फोरनि बे दाबिखौ बोस्रांनायनि मुङाव दासिमहालागै खननै सुक्ति खालामबाय भारत सरकारा बर'फोरजों 1993 मायथाइयाव खनसे जाय सुक्तिनि गेजेरजों BSc मोनदोंमोन आरो 2003 मायथाइयाव खनसे सुक्ति खालामबावबाय जायनि गेजेरजों जों BTC मोनदों आरो दिनै जों BTC नि सासननि सिङाव 16 बोसोर 2003 निफ्राय हिसाब खालामबाय दासिमहालागै 16 बोसोरजों BTC सासननि सिङाव रायजो जाबोबाय BTC सुक्ति खालामजेननाय समाव गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव हब्राय बुंदोंमोन जे जों BTC मोनबाय बेनिखाय 70 बोसोरहालागै आन्दलन खालामनाङा जासे जिंगा सियाजासे आलो गोजोनै रायजो जानो हासिगोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदोंमोन थारैनो BTC मोननायनिफ्राय जोंहा मावनो गोनां जेबो थानाय नंलिया आरो बेनिखायनो BTC सुक्ति खालामनायनि मास मोननैसोनि उनाव जेथिया एनुवेल कनफारेन्स जादोंमोन बेवहाय दुलाराय बर' फरायसाफोरा मोनसे थांखि लादोंमोन जे जों आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामलिया बेनिफ्राय BTC सिङाव जों 7 बोसोर थाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसाफोरा नुबाय जे BTC आव गोबां आंखाल दं BTC नि जिथु मोनथाय जिथु पावार एन्ड फांसन बेफोरजों बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोख्रोङै थांना थानो हाया गोबां अभाब दं गोबां गोरोन्थि दं बे गोरोन्थिफोरखौ बोस्रांजोबनो हायागौमानि बर'फ्रा BTC नि बेबस्थाफोरजों मोनसे जाति हिसाबै थांना थानो हाया आरो बेखौ मोनदांनायखायनो 2010 मायथाइयाव अर्थात BTC सासननि सिङाव 7 बोसोर थाखांनायनि उनाव 2010 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा आरो रिजलिउसन लाखिनो गोनां जादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामफिननोसै रिजलिउसन लाबाय हाबाफारिबो आखाइ होबाय आन्दलन स्टार्ट